बयखौबो चेनेलनि नायगिरि बयबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। UPPL दोलोनिफ्राय जोङो दिनैनि बे प्रेस मिटखौ जों लानाय जादों। गिबियावनो आङो हामबायनो गोसो जादों मानगोनां UPPL दोलोनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो हामबायनो गोसो जादों UPPL दोलोनिनो मिरु जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सार बिथांनि अननायाव दिनैनि बे मोजां एरेन्जमेन्टखौहाय जों मोननो हादों। फंनैसो बाथ्रा क्लियारिफिकेसन खालामनो थाखाय आङो नैबे प्रेस मिटखौ आङो लानाय जाबाय। लोगोसे आंजों लोगोसे दङ आंनि आगदाजों जोंनि बेंटल UPPL प्राइमारिनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदा रिंखां ओमफ्राय आंनि आखिजों दङ दिनै मानगोनां बे बेंटल BCDC नि चेयारमेन बिथां आदै मृदुल बिथांखौबो हामबाय होनदों आरो लोगोसे आंनि उनजों दङ बे बेंटल UPPL दोलोनि प्राइमारिनि आरो BCDC नि माखासे मावग्रा मावथि हान्जाफोर। आङो दिनै नैबे प्रेस मिटखौ आङो जिरायनाय जादों फंनैसो बाथ्रा बिबुंथि लाखिनो थाखाय जे मैया 3 थारिख मैया दालिगाव जोंनि चिरांनि आन्दारावहाय दालिगावआवहाय बाहाय कंग्रेसनि डिस्ट्रिक्ट अफिस दङ। बेवहाय जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मानगोनां आफादगिरि भुपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव आरो चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि सन्जीब वारि आरो APCC नि जेनेरेल सेक्रेटारि गरजन मुसाहारि बिथांमोननि दैदेननायाव मैया कंग्रेस दोलोआवहाय जइनिं जानाय हाबाफारि बिथांमोना लादों। बिनि सोमोन्दै आं फंनैसो खेंफोरथि होनो सानदों। गिबियावनो आङो बेखौ बुंनो सानदों जे भुपेन कुमार बराया गोबाव समनि उनाव BTC हालामाव चिरां जिल्लायावहाय मैया फैदों। मोनसे खारना बे गिबियावनो आं बिथांखौ बुंगोन जे बिथाङा गावनि जे बावैसो एसे सिगां जे मावलांनाय गोरोन्थि बे गोरोन्थिखौ बिथाङा सुद्रायफैनो थाखाय बिथाङा चिरां जिल्लायावहाय आगान होफैनो गोनां जादों। बे गोरोन्थिया माबायदि जादों होननानै बुङोब्ला बेखौ खेंफोरथि होनोब्ला बहुद गोबाव सम नांगोन। खिन्थु आं सर्टआवनो बुंगोन बिथांनि नेग्लिजेन्सियाव बिथांनि दुर्बलथायावहाय चिरां जिल्लानिफ्राय आङो सासे चिरां जिल्लानि कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारिमोन। आङो दोलोखौ नागारनानै आङो UPPL दोलोआवहाय आं थांनो गोनां जादों। बिथांनि नेग्लिजेन्सि बिथांनि दुर्बलथा आरो बिथांनि माखासे हामै माखासे बिसय जायनाखि गोसोखौ सन्थुष्ट मोनहोनाय बेबायदि बिसयनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेस हिसाबै आङो दोलोखौ गारनायनि उनाव चिरां जिल्लाया पार्टी हिसाबै कंग्रेस हिसाबै गोबां बेले बेजे आरो दुर्बलथा आरो गोदाव सोराव जाबायमोन। दा बेखौ लाखिफिननो थाखाय गावनि जे गोरोन्थिनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेसआ दे सेरखाय फेरखाय जाबायमोन नैबेखौ लाखिफिननो थाखाय भुपेन कुमार बराया बाहाय फैनो गोनां जादों आगान होफैनो गोनां जादों। बाहाय सिङाव गोबां खोथा दं आरो बेखौ जायफ्रा सिंनि खोथाखौ मिथिनाय नङा बिथांमोना इसेबां बुजिनाय नङा आरो। दा 2 नाम्बाराव जइन जानाय सुबुंफ्रा जेसेबांनाखि जइन जादों आं बिथांमोननि फुटेजखौ नायदों। बिथांमोना माखासेखौहाय बांसिन बिथांमोना एसामिस पर्टेल चेनेलाव होदों। आङो नायदों बिथांमोनखौ जे जइन जानाय सुबुंफ्रा अलरेडि बिसोरो आङो जेब्ला दोलोआव दंमोन कंग्रेसआव बे समावहाय अलरेडि आङो बिथांमोनखौ जइनिं खालामना लाखानाय। दा बिसोरो गोदान नङा बिसोरो अलरेडि माने कंग्रेस पार्टियावहाय हाबखानायखा। दा बेखौसो मैया बिसोरो प्रेसिडेन्ट फैनायावहाय बिसोर जास्ट श' खालामदों आरो खिन्थु गोदान माने जइन जायाखै आरो। आं बिथांमोननि नाम बिथांमोननि गामि बिथांमोननि थं लोगोसे बिथांमोननि फट' आं देखायनो हागोन आरो प्रयजन जायोब्ला। दा दोलोआवहाय जायफ्रा मैया जइन जादों अलरेडि मेक्सिमाम मानसिफ्रा अलरेडि कंग्रेसआवहाय आं थानाय समावहाय आं जइनिं खालामना लाखानाय बे सुबुंफोरमोन। दा गोदान बाहाय जइनिं जाहैनाया बहुद खम एटलिस्ट माने 10-15%सो गोदान जायखौ आं लोगो मोनाखै आरो बेखिनि। 2 नाम्बाराव जइन जानायनि अनजिमाखौ बिथांमोना गोबां बुरजा होननानै देखायदों। खिन्थु बिथांमोननि कंग्रेसनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रानो आंजों बिथांमोना जगाजग खालामबाय थायो सब समाय। बिथांमोननि कनफिडेन्सियेल रिपर्ट बायदिब्ला बिथांमोना जेसेबां नाम्बार होदों बे नाम्बारनि खावसेल' आरो सुबुंफ्रा खिन्थु बिथांमोना गोबां बुरजा होननानै खोन्थादों आरो दा बेयो इसेबां नङा बिनि खावसेल'। 3 नाम्बाराव आं सानो जइन जानाय सुबुंफ्रा
दिनै गावसोरखौ एसे गोदाव सोराव मोननानै स्टेबल गैयै बायदि मोननानै दिनै बिथांमोना दिनै कंग्रेस दोलोआवहाय मिथिया हसिया कंग्रेस दोलोनि सिंनि खोथाफोरखौ बुजिया सोमजिया बिथांमोना कंग्रेस दोलोआव दिनै हाबबाय जइन जाहैबाय। आं सानो बिथांमोना इलेक्शननि सिगां बिथांमोना जोंनि रुलिं पार्टियावनो बिथांमोना फैफिनगोन बे खोथाया रोखा आरो बिथांमोनल' नङा कंग्रेस दोलोनि बिटिसिआवहाय गोबां दैदेनगिरिफ्रा बावैसो एसे उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउजि ब्रह्म सारनि दैदेननाय राजु सारमोननि दैदेननाय बे UPPL दोलोआवहाय बिथांमोना एसे उनावनो जयनिं जागोन। जों माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बेस्थ'नि थाखाय जों लानो हायाखै। एसे उनावनो नोंथांमोना नुगोन नोंथांमोननि मिडियानि दारै नोंथांमोना होनो मोनगोन जे कंग्रेसनिफ्राय पाब्लिक नङा दैदेनगिरिफ्रानो गोबां जोंनि रुलिं पार्टियावहाय UPPL दोलोआवहाय जयनिं जानो फैगासिनो दं एसे उनाव। आरो मोनसे खोथा BTC कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बेयो मोनसे गोथै सागोर बायदि